गिबि गिबियावनो माइनाव फोरबो आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो माइनाव फोरबोनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। नैबे समाव दिनैहाय गिबि हाबाफारि माइनाव फोरबोनि गेट बेखेवनाय बे गेट बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ गेट बेखेवनो होनायलाय आं आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे बिबानगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गिबि हाबाफारि गेट बेखेवनो मोननानै। दा इयुनाव जाहाथे मोजाङै मोजां गाजा गोमजायै नैबे सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो आफादा जाहाथे सोलिलाङो बा खुंफुंलांनो हाथों बेखौ आङो आफा इसोरनाव आर'ज गाबबाय। जागायनायनिफ्राय 52 बोसोराव बैसोआव आगान होबाय बे सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबोआ। बे समाव बै जागायनायनिफ्राय नैबेसिमाव नोंथाङा नुबोनाय थासारि बा माबायदि फालिबोदों आरो माबायदि खुंबोदों बेनि सोमोन्दै बुंनो हागोन? जोङो उन्दैयावहाय गोदो गोदाय नुबोदोंमोन जे जोङो मोनसे समावहाय माने स्टेज गैया, पेन्डेल गैया, हाग्रा दाननानैहाय जोङो स्टेज पेन्डेल खालामनानै खुंबोदोंमोन आरो जाय समाव कारेन्ट गैयामोन बे समाव हेसाक लाइट लानानैबाबो जोङो खुंबोनायखौ नुदोंमोन। दा फैयै फैयै नैबे समाव गोबां सोलायबाय जोंनि सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो आफादा। दा जोंहा जौस्रां बानायनो हाबाय जुगामि आरो जोङो मन्दिरखौबो देग्लायहाय एसे बानायनो हाबाय आरो इयुनाव साबसिन हामसिन बानायलांनो जोङो नाजागासिनो दङ आरो नाजालांबाय थागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा खावलायो? ओनसोलनि रायजो राजाखौ आं खावलायगोन जाहाथे जोंहा मोननै धोरोमनि सिबियारि दङ नैबे माइनाव फोरबोआव। मोननैबो धोरोमनि सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन आङो जाहाथे गासैबो जयै खौसेयै जोङो आवगायलांनांगोन आरो सेसापानि ओनसोलनि खौसेथिनि थाखाय जोङो खामानि मावलांनांगोन। नोंथांमोननि चेनेलनिसिम जोंनि फुजा आफादनिफ्राय खुलुमनाय थाबाय। दा जोंहा 52थि सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो दिनैनिफ्राय जागायबाय। जोंहा बिदिनो सानबा हाबाफारि लानानै नैबे फोरबोखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों, गाजा गोमजायै आखायाव लादों। दा जोंहा दिनै सेथि दिन हिसाबै दिनैहाय मेन गेटखौ बेखेवबाय जोंनि ओनसोलनि चेयारमेन बिथां रुपेन राजा बर' आरो बिदिनो ब्रह्म धोरोम आफादनि मेन जयगालयखौ बेखेवबाय जोंहा बिथां सेसापानि LP स्कुलनि हेडमास्टार बिजय बसुमतारी आरो बिदिनो जोंनि बाथौ धोरोमनि जि मेन गेट बेखौ जोंहा बेखेवबाय जोंनिनो बे ओनसोलनिनो आवगोलनि मावथि बिथां मनेस्वर बर' बिथाङा। दा जोंहा दिनै जागायबाय। जोंहा बिदिनो सानबानि हाबाफारि जोंहा दङ। दा जोंहा गाबोन 17, 18, 19, 20सिम जोंहा बिदिनो 20 थारिखआव लास्ट खालि जोंहा जेसि नार्जारि बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे करुना राभा बिथाङा फैगोन आरो बिनि सानसे सिगां जोंहा प्रग्राम दङ, बेबो मोजां प्रग्राम। आरो बिदिनो गेजेराव मोनसे थियाटार दङ सानसेनि थाखाय। बे थियाटारा सोरां रिया नायजाब आफाद। बिदिनो जोङो प्रग्रामखौ सानबानि थाखाय जों थि खालामनाय जादों आरो बिदिनो जों मावलांगोन। आरो जों आसा खालामो थांनाय बोसोरनिफोर बायदि जाहाथे नैबे 52थि जोङो फोरबोखौ जाहाथे जों मोजाङै फालिलांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो जोंहा बिदिनो शृंखलाबद्ध भाबै जोंनि बे सेसापानि ओनसोलनि बा जोंनि आफादनि मावथिफोरखौ सनमान होनानै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनानै मोजाङै फुजाखौ नायनानै थाङो आरो बिनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनो। जों मिन्थिया खिन्थु जोंखौ माने सनमान होनानै बिथांमोना थाङो, अनेक जायगानिफ्राय फैयो। माने सानख'नो हाया। लास्ट खालिथ' ओरैबायदि जायो, लास्ट खालि आरो सानसे आवगोलाव माने हिसाब खालामनो हाया जोङो। थारमाने जोंखौ मोजां मोननानै फैयो। ओंखायनो जों खावलायो बा जों आफादनिफ्रायबो जों सांग्रां जायो जोंनि मावनाय दांनाया जोंना मोजां जानांगौ आरो जों जाखागोनबो। जों खुनु माबा दोना आरो थारमाने मोनसेबो जों माबा दोनखोमानानै जों मावा, खुला भाबै जोङो बयखौबो अननानै जों मावगोन आरो। अनेक रोखोमनि दखान दङ जोंहा दिनैहाय, सोरबा फास्ट फुड दङ, हटेल दङ, जिलापि दखान दं, मुनियारि दखान दं, गस्ला गाननाय जोमनाय
अनेक दखानफोर दं बिसोरबो जोंखौ माने बिसोर मोजां मोनो जों सानो माने जोंखौ जोंनि मावनायखौ मोजां मोनो ओंखायनो फैयो आरो बिसोरो जौसाङाव माबाफोर बादायलायनाय हाबाफारिफोर लादों बिहामजो ग्रुप बे ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिया जोंना मथा मथि 8थासो गामिया बिसोरो टीम दङ बिसोर गावसोरनि गेजेराव बिसोर कम्पिटिसन जागोन जों बेहाय प्राइज होगोन आरो बिनि अनगा जोंहा टेलेन्ट श' बेखौ जों देखायगोन बिदिनो जोंनाव कालारफुल प्रग्रामा जागोन खेराइ दङ खेराइया जोंहा मोननै मोनसे दला जाहैबाय दिनैनिफ्राय सानथामसिम आरो मोनसे दला जाहैबाय सानथामनि उनावहाय साननै जोंहा खेराइया दंखायो आरो बे जोंनि कालचार जों बेखौ लाखिखायो आरोखि बोसोरफ्रोमबो खेराइ मोसानायखौ लाखायो एकदम लाखायो जों लाखागोन खारन जोंनि कालचारा बेनो जोंनि सिनायथिया जोंहा बाहाय बेरखाङो बे मोसानाय माने खेराइजों जोंहा बेरखाङो आरोखि ओंखायनो जों लाखिखायो दावबायारि फुजा नायगिरि लाइमोनफोरखौ मा खावलायगोन बे जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर समस्या बे समस्यानि गेजेरजोंबो जों बेखौ बारहोयो आं खावलायगोन जोङो फुजा फाथाल जोङो खालामो जों फुजानि नामाव जोङो फुजा खालामबाल' जाया जोंनि आखलाबो मोजां जानांगोन ओंखायनो आं गथ' गथायखौ आं खावलायगोन जाहाथे जोङो बै निसा जातीय बुस्थुनिफ्राय जों गोजानाव थानांगोन खारन भबिसतआ सेंग्रा सिख्ला बिथांमोनानो जोंनि भबिसत गाबोन सेसाफानि ओनसोलाव बिसोरनो देरनांगोन दिनै जुदि बिसोरो लोंनानै जानानै अयथासार निसा लोंनानै जानानै जुदि बेबहार खालामोबा बिसोरना जानाय नङा थारमाने सेसाफानि ओनसोलल' नङा जोंनि जिखुनु जायगायानो जोंना गाज्रि जालांगोन ओंखायनो खावलायो ओरैबायदि गुरैयै खावलायदों आं फुजा आफादनि जानानै माने गथ' गथाय नोंथांमोना जाहाथे जोङो भबिसत जों नोंसोर नालाय ओंखायनो भबिसतनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै जोङो आग बारायनानै थांनांगौ जोङो निसा जाथिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ जोंनो नोंसोरनि भबिसत नोंसोरनो जोंनि जायगानि नोंसोरनो सोरबा अफिसार नोंसोरनो राजनितिक लिडार बा नोंसोरनो गासिबो सोरबा न'खरनि बिगोमा गासिबो नोंसोरनो ओंखायनो आं खावलायो जाहाथे गथ' गथाय नोंसोर सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोजां मोनसे लामायाव थानानै जोङो समाजखौ दैदेनलांनो हायो न'खरखौ दैदेनलांनो हायो जायगाखौ दैदेनलायो बेनि थाखाय गुरैयै खावलायो